जतन लासबो सिनि चेनेल साब्रोंनो दंफ्लामानि आसु दरके दंफ्लाम सामाया ता पासा रियाव साजाखाय दंफ्लासि जान दं के कइसे जागा अंखायबनाय तुमाया मैखुं रौ मा जाया बैनाय तुमानाय दं के मैखुं रौ पेरि साइ मा तंखना हे आ साइं साइं मा हमानि तिनिले आं दंफ्लामानि आसु कष्ट के मा तंमानि किसाले कष्टनि फल मा हमा हाय हे तिनि बलंग फिसा थांमानि मैखुं आतु त्रैमाय खायहा के मिया फिसा नायनै थाखाय थांमानि मिया के आसुसि माबासि मैखुं आतु त्रैमा माने ने खातंगे मैखुं आतु त्रैसि खलैते फायसि मिया के तैसा नायनै खाका मानसिना नायलिया आसुक मा के फाय हा आमारो साद्र केनि रबो मैखुं रब जानि जा मैखुं हापलो र प्रभु खानि मैखुं आतु त्रै रब ताबा मैखुं सिजन बा मावै जेमानाय त माइ चाइ मा त मा के माया मा सायाबो दं नायनो हापन हाथिवा पाइसान दखन ताबा मैखुं सिजन बाङै मैखुं रब मा थबैनो दं बिसा के आं तिनि त माइ मा रंग रुगलां इमां कग रंग के सब सामालिया पक हापा इमां काहारं रुखना तिनि इमां रग आइनि बाङैनो तिनि आसक मैखुं आतु त्रै रब तिनि बलंग थांमानि माइ फाइले हा के तिनि नि आं बलंग मैखुं बाहाय के खलै त बखा बत्रक न किसा तिनि भिडियो नाय बायदि इनके ग्रंगै तंबायदि सिनि चेनेल बाय या फानिसनि साया सागजारा नाय तंबि ले मैखुं आतु त्रै